हेलो गाइस खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि दिनैनि गोदान भिडिअ गासिखौबो बरायनाय जासिनाय थाबाय नै दिनैहाय आङो माने लोगोनाव आलासि जाफैदों आरो ओमफ्राय भिडिअखौनो लानो बावबोदों आङो नै जों सफैलायबाय आरो जोङो ओमफ्राय दा थांनोसै लोगोनाव फैनानै मा मा जाखो बेखौ देखायनो नाजानोसै आङो फैदो बिदिब्ला आं हारसिंल' नङा नैबे बिथांबो दङ भिडिअखौनो लाबोनो बावदों आङो ओमफ्राय दासो लाफैनो सम मोनबाय नैबेनो न'आ हाबैनोसै दानिया दां दां माबायदि मोनदों फैनानै मोजां आं बांद्राय गरमद्राय मोनबाखैसो मैया नोगोद गरमथारमोन बिफां सिंना बिसिना मालाय औवा दङ ओंखायनो खोनादोंना खोनायाखै आं रायलायनायखौबा नोगोद बोख'नो हाया जाथारो आंनि भइसखौनो केमेराया माबाया भिडिअनि सायाव भिडिअ नाय गाइस मालायनो बिसिना खान्थाल बिफाङा माबाया बिफाङा खाथियावनो थार मोनजोब्बाय दाख्लैनो सायजोबबाय सान्दुं गोसाथार खान्थाल फिथाइ मोनजासै जाबाबो जाख'नो हाला नै दिनै माखौ जाथ' मोदोमफुलबो ओमफ्राय थाइजौबो आरो खान्थाल दंबावोसो नै दानोसै फिथाइ सामथाइजों उदै बुंलांसिगोन दिनै दानखांबाय जाहैनोसै आं देखायनो र' थुरु थाबायदो जानोसै फिथाइनि सायाव फिथाइजोब नै ओमफ्राय मोदोमफुलाव हादो नैखो थाजोबो जानायानो होख्लायनोसै दिनै गाइस नायलांबाय थादो नोंथांमोना आं जानोसो लुबैबावबाय जानो नायसै फिसा फिसा जागोन दे जागोरदो नों दा बेना ओंखामजों खान्थालजोंसो हासिगोन बे नङाना बेखौ भिडिअ खालामनानै ओंखामबो संनो रोङा बे ओंख्रि संनो रोङा माथो ना औ रोंखाया बे ओंखायनो बिमाजों खिथानो जादों दे खेबनायालाय मा जानो दे नोंलाय जामायजो जादे बिदियावसो गोथाव नङा बारा खान्थालानो आहा गोथावसो मोनदों आंथ' जाबावाखैसो दाबो जानाय नोंसै दसे थानानै
อายุหนึ่งก็จะเข้าไปจานนั่นแหละเห็นนึกก็จะไปกัน Saya kerja isi lu ada. Saya kerja ini mah. Kerja dengan ayu. Saya tak kerja. Dạ thế thì bị bây giờ khơi ni bị bây giờ khơi ăn xả sẽ bị ăn xả cái nào mà làคุณรู้คุมเสียซาบอนเสียงนัดชุดมาประกาศเหมือนกันนะจันเลี้ยงหัวกระเพาะเลี้ยงหัวนั้นเลี้ยงหัวนั้นคือจึงสื่อจานให้นั่นพิกัดไหนดูไปเสียใช่ขนาดนี้หลาเท่าล่างไงพี่จุหลาเท่าละท่านังสิบวักแล้วเสียจานใช่ก็ดีนะใช่ไหมมันชิมเด็ดข้าจะจานในคนนี้เขาแล้วจากเป็นทัศน์ก็ดีนะเบียร์ใครเนี่ยได้เลยแต่ข้าจะไปทานเชฟเป็นมากที่สุดเมื่อเดือนพุธศาสนากันอะไรแล้วขันเท่าจากนั้นนี่เดือนพุธกลับไปเมื่อเดือนพุธอะไรกันเมื่อเดือนพุธหาในหนึ่งล้านดังนี่เป็นก็ใช้คำนั้นได้สิอันไปคือดิบละบางทีก็บนนี้เนี่ยเบียร์จ่ากันเก็บเส้นกบก็เคยใจหนูอ่ะจานนะให้คำสั่งอะไรไปอ่ะวิจูคนนี้ล่ะนะเรื่องอะไรเปล่าเด้งกุยจานสิคำสั่งขนาดนี้กุยจานในหัวตาหนูอ่ะกดเท่านั้นจ้ะกดนี่พอเดี๋ยวกูไปทำหนึ่งจานนะล้างข้างบนจิบจะแบบนั้นทางสิล้างนั้นทางสิให้เจ้าจานนะฮะนี่ล้างสิไทยนี่เราล้างกันนะจะล้างอ่ะทางนั้นขึ้นไปทำสิจะขึ้นไปไทยจะกูจานนะฮะสิจังอ่ะผมข้ามขึ้นนั่นนี่อายุมันเป็นวัดสักกูเลยล้างสิขับรถทางไปเมื่อไหร่สิน้าคนจะรู้ดิไอ้หนึ่งน้าคนจะนี่คิดเดียวใช่ไหมเดี๋ยวคิดเดียวเดี๋ยวให้มาเลยก็ดีสุดท้ายน้าคนเดียวเฮ้ยสักอย่างพอได้เก็บข้างใบได้เยอะทั้งนั้นสิถ้าไปหลังเงินซื้อเนี่ยไปถ้าไปมาเที่ยวโหดิช่วยเสียครับดิทับไปเดือดการซื้อถ้าไปจุดเวลาสีนั่นใช่ฉันทำบันในทางนั้นจังเหมือนฉันทำบันในทางนั้นไหนอะไรจังเหมือนกันดาบิสบังกาเถอะพาสต้าจะแบบพาสต้าดอสจ้ะรูปนัดพี่เล่าในมาบ้าจังเหมือนบอลขีฬาจังเหมือนนายนุ่มกีฬาดาเมื่อนาฬิกาจังทับทางนั้นก็ใช่นาฬิกาเขาเสียหับลังนี่ green natureว้าวนี่มาชวนอาลูน้ำมาเมื่อไร
सनालु ना बेयो सनालु होनो ना बरियानो गाइस बेलासियाव नै जि मानसिफोर बेरायनो फैयो सम गैला जोंहा बेयाव जिरायनो ओरैनो नायनानै थांसै मोनाहैगोन दा टाइमा गोजौनिफ्रायनो दैयानो गैया नै गाहायाव ओरै दं एसे दं बैजों ओंखारला बाव ओंखारनो टाइमानो गैला दानो मोनाथारगोन जोङो बाव ओंखारनो टाइमानो गैला जोंहा दा मोनाहैगोन जोङो 5:30 जाखाबाय ओरैनो एसे सान जाबावनांगौमोन टाइमानो हास्लाबासै मिलायासैबा माथो खालामबावनो थाइजौबो मोनजाबोबावासैसो बेनियावनो बे माबायावनो मा होनो बुंनो रोंजोबला नैबेजों थांला जोङो ओरैसो थांसिगोन माने बेजों थाङोबा लामाया लावद्रायसिन जायो ओरैबा बारस'नाय जायोना नंगौना नङा थांसै दे बाय बाय माथो जाखो आलासि जानायालाय बिदिनोसै बयनाबो बहाथो ना बेदर ग्रोम ग्रोम मोनजाबाय थानो ना गाइस ओरैनो लोगोनाव आलासि जाफैनायालाय औ दे होमबा थाथ'